इलिशा बर'नि माबाखौ लानानै बिसा सेन्ट्रेल कमिटिया खुलुमबाय बयखौबो दा बे समाव आं दंफैयो खैलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम खुंगा स्निथि 3 बोसोरारि जथुमा दिनै गेवलां मेल बे गेवलां मेल हाबाफारियावहाय ढेकियाजुलि समस्तिनि MLA अशोक सिंघाल आरो जा बिसानि बा सावथुन मुलुगनि फैलाजि बरगयारी बिथाङाबो बाहागो लाफैदोंमोन बिथांमोनजोंनो एसे मोगा-मोगि लाबाय बिथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला आबुङैनो मिथिना लानो हागोन फैलाजि बरगयारी बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लादो दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा स्निथि 3 बोसोरारि जथुमा जादों दा बेवहाय आंखौ गाहाय आलासि महरै लेंनानै लाबोदों गोबां बे ओनसोलनि रायजो राजा बिमा-बिफाफोर लाइमोन सेंग्राफोर फरायसाफोर बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो आंनो मोनसे आइडिया होदोंमोन बे फरायसा बिगोमा आरो लाइमोनफोरनि सायाव बिबुंथि लाखिनो थाखाय खोब मोजां मोनदों आङो माने गोबां माने लाइमोनफोर आरो बिगोमाफोरनि सिगाङाव माखासे माने बाथ्रा बुंनानै मानोना जोंहा दाबो जोंनि माने बिमा-बिफाफ्रा गोबां बिथिङावनो सांग्रां जाबावनांगौ दङ जे गथ'फोरखौ माबोरै जे जोथोन लानांगौ बेफोरनि सायाव बेबायदिनो जोंनि फरायसाफोर लाइमोनफ्राबो गावबा गावनि जिउखौ दानानै लानांगौनि थाखाय नैबे बुब्लियाव माबायदि खामानि मावनांगौ जोंनि आखल आखुफ्रा माबायदि जानांगौ बेफोरनि बेलायाव गोबां मिथिनो गोनां बा बिसोरखौ मटिभेट खालामनांगौनि गोनांथि दं दिनै खैलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा ओरैबायदि मोनसे मोजां हाबाफारि लाबाय दिनै बिसोरबो ज' खालामनानै आंजों लोगोसे माखासे आलासिफोरखौ लिंहरनानै बाथ्रा बुंनो होबाय निस्सय बे बाथ्राफोरखौ जोंनि गोबां लाइमोनफ्रा बुजिना मोनगोन बिमा-बिफाफ्रा बुजिना मोनगोन थ' बेबायदि बुंनाय बायदियै जुदि जोङो जोंनि गथ'फोरखौ जोथोन लानो हायोब्ला जोंनि लाइमोनफ्राबो जुदि मानियोब्ला निस्सय जोंनि लाइमोनफ्रा मोजां मानसि जाहैनो हागोन सार जोङो नुनो मोनो एखनबा जोंनि समाजाव किसुमान आब्रुथि गैयै देखायबाय थानाय ससियेल मिडियानो जा जेखि माबायानो जाया आब्रुथि गैयैनि बेलायावबो आं नैबेखौनो बुंगोन दिनै आं नैबेयाव खैलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे जुथुमनि सिथ्लायाव मन्दिरनि सिगाङाव आङो गसंनानै दङ आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन जोंनि फिसाफोरनो जेलानाखि जोङो आध्यात्मिक गियान होनो हाया धोरोमनि सान्थौ सानस्रिफोरखौ जेलानाखि जों बिसोरनो बुजायनानै होनो हाया अब्ला जों गथ'फोरखौ सहसै मोजां खालामनो हाया मानोना न'निफ्राय ओंखारनायनि उनाव बिसोरो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जा माखासे गाज्रि थासारि बे गाज्रि थासारिजोंसो गोरोबहैनो गोनां जायो बेफोरखौसो नुहैयो थ' ओंखायनो जोंनि उन्दैफोरखौ गथ'फोरखौ जुदि जोङो बिमा-बिफाया उन्दैनिफ्राय जुदि बिसोरनि सिगाङाव धोरोमनि बाथ्रा बुङोब्ला बा धोरोमजों जुदि एसे सोमोन्दो लाखिहोयोब्ला जायनोखि जि धोरोमखौ फोथायाथों मानो बे धोरोमखौ सिबिनाय समाव खुलुमनाय समाव जोंनि फिसाफोरखौ लाफादेरोब्ला निस्सय बिसोरो मालाबाबो गाज्रि जानो हानाय नङा हामाया माखौ बुङो बिसोर बुजिनानै मोनगोन खिन्थु जोंनि दानि फिसाफ्रा हामा होननाय बुस्थुखौ बुजिनानै मोना कारनानो बेनो कारन बिसोरनाव आध्यात्मिक गियाना गैया आं गासिखौबो बुङाखै गोबाङा जायफ्रा गाज्रि जादों स' जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनो गोनांब्ला जोङो बेखिनिखौबो जों मावनो नांगोन आं बेखिनिखौनो बुंदों दा बेखौनो बुंनाया दाजोबनो जोंहा गार्जेनफोरनो माखासे सांग्रांथि होनांगौ दङ नङा होमबा गथ'फोरखौ मोजां खालामनांगौबा गार्जेनफोरनि आखल आखुआ माबायदि जानांगौ गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानो नांगोन दा बेफोरनि सायाव गोबां सांग्रांथि होनांगौ दं होननानै आं बुंनो हाया दिनै खैलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा जे बे हाबाफारिखौ लादों खोब मोजां जादों खेबसेल' नङा खेबनै खेबथाम जेसेबांखिनि हायो लाबाय थानो नांगोन बे बाथौ गौथुमाल' नङा जोंहा आनसलिक एबसुबो दङ आनसलिक एबसुजोंबो आङो रायज्लायदों थ' बेफोरखौ गामि गामि लायोब्ला दिनैनि समाव गोनांथि जादों हिसाबै मोजां जायो जोंनाव लाइमोनफोरा माबायदि गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव माबायदि बिहोमा होनांगौ लाइमोनफोरखौथ' आं बुंगोन दिनैनि समावहाय जोंनि गोबां लाइमोनफ्रानो सेंग्रा सिख्लाफ्रा बा आंथ' दिनै नोंथांमोननि जायगायाव नुबाय उन्दै उन्दै गथ'फ्राबो 7-8 बोसोर बैसोनि गथ'फ्राबो गोलाव गोलाव सिफुं सुदों आरो हिनजावसा गथ'फ्राबो सिफुं सुदों दा बेनि ओंथियानो जाबाय लाइमोनफ्रा दिनै जोंनि हारिमुखौ बोजबनानै लाबाय जोंनि गोबां लाइमोनफोरनि गेजेराव दा खाम दामग्रा सिफुं सुग्रा सेरजा दामग्रा ओंखारबाय खेराइ मोसाग्रानिबो आंखाल गैला थ' जोंनि लाइमोनफ्रा बे जोंनि हारिमुखौ बोजबना लाबाय माने जोंनि हारिमुवा थांनानै थासिगोन बेयो मालाबाबो गोमोरनाय नंला जोबनाय नंलिया इलिशा बर'नि माबाखौ लानानै
बिसा सेन्ट्रेल कमिटिया मोनसे खोथा रायलायदों बेनिफ्राय साननैनि उनावहाय बिनि सायाव प्रेस मिट होनो नागिरदों स' प्रेस मिट होनायनि उनाव बयबो मिथिगोन बेनि उनाव जोंबो मा बुंनांगौ बुंगोन কৈলাজুলি আঞ্চলিক বাথৌ মহাসভাৰ মুকলি অধিৱেশনত মই অংশগ্ৰহণ কৰিলোঁ আৰু বৰাই বাথৌক পূজা অৰ্চনা আৰজ কৰা বাথৌ চালিত অহা এক পুৰণা পৰম্পৰা আৰু আদিম যুগৰ পৰা বড়ো জনজাতিসকলে এই পৰম্পৰাটো পালন কৰি আহিছে বিশেষকৈ প্ৰকৃতিৰ লগত সম্পৰ্ক আৰু এক বৈজ্ঞানিক পদ্ধতিৰে পঞ্চভূত যিটো আমি কওঁ যে অগ্নি জল বায়ু ভূমি এই পঞ্চ আকাশ এই পঞ্চভূতৰে মানুহৰ দেহাটো বনায় আৰু এই বাথৌ পূজা বা সিজু গছক পূজা কৰিলে এই পঞ্চতত্বকে পূজা কৰাটো বুজায় মানুহৰ জন্ম এই পঞ্চতত্বৰ পৰা হয় আৰু মানুহ মৰাৰ পিছত এই পঞ্চতত্বত বিলীন হয় আৰু এই পঞ্চতত্বকে আমি সিজু গছৰ জৰিয়তে বৰাই বাথৌৰ জৰিয়তে পূজা কৰোঁ এক আদিম পৰম্পৰা এই পৰম্পৰাটো চলি থাকিব লাগে যোগমীয়া হ'ব লাগে আৰু আগবাঢ়িব লাগে বহুত পিছ পৰি আছে বিভিন্ন কাৰণত পিছ পৰি আছে অহা দিনবোৰত এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাম আমি কৰিম কেইবাটা ৰাস্তা চেংচন হৈছে কাম আৰম্ভ হৈছে দলং এটাৰো কাম চেংচন হৈছে আৰু অহা দিনবোৰত এই অঞ্চলত এক ভাল স্বাস্থ্য কেন্দ্ৰৰো প্ৰয়োজন আছে যিটো আমি এইটো মই ক'ব নোৱাৰিম আপোনাক ৰাস্তাৰ নামটো মই নাজানো